लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय जाबाय। दिनैनि टपिकआ जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जामनि सोमोन्दै। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया फोसावबाय जा थार्ड सेमिस्टारनि एग्जाम अनलाइन एग्जाम बेखौ 7 जुलाइआव रिलिज होनाय जाबाय। बेनिखायनो आं दिनै जा एग्जाम प्रग्रामनि सोमोन्दै बे भिडिअआव नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियाव आङो जा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जाम प्रग्राम बेखौ डाउनलड खालामनानै लाग्रोदिनि। बेवहाय जोङो मोनगोन इउजि थार्ड सेमिस्टार अनलाइन एग्जामिनेसन इउजि अनलाइन थार्ड सेमिस्टार अनलाइन एग्जामिनेसन 2020 पाब्लिश खालामनाया 7 जुलाइ खालि पाब्लिश खालामदों। आं डाउनलड खालामनानै लाग्रोदिनि। बेवहाय डाउनलड खालामनानै लाखांनायनि उनाव आं नोंथांमोननो गासैखौबो क्लियारिफिकेसनै फोरमायनानै होगोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय जा जिउनि एग्जाम नटिस बे गेवबाय। बेवहाय लिरदों BA BSc BCom थार्ड सेमिस्टार अनलाइन एग्जामिनेसन 2020 रेगुलार बेट्स एन्ड एरियार एन्ड बेटारमेन्ट। बे मोनथाम खेबसेनो बे मोनथामखौबो रेगुलार एरियार बेटारमेन्ट मोनथामखौबो खेबसेनो जा थार्ड सेमिस्टारनि BUनि एग्जाम बेखौ बेवहाय 19 जुलाइआव खुंनाय जासिगोन। 19 जुलाइनिफ्राय खुंनाय जासिगोन। बेवहाय टाइमा फुंनिया 8थानिफ्राय 9:30 लागि आरो जा बेलासे नङा बेवहाय मोननै 8थानिफ्राय 9:30 लागि जा 10:30निफ्राय 12 लागि। बेयाव गासिखौबो मोजां नायनानै लाब्लानो जाबाय। एग्जाम प्रग्रामनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन। थांनानै डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय। 8 to 9:30 जा 10:30 to 12 noon मोननै